बे रोदानि बेमार हा रोदानि बेमार मा मा मोनो बेहायलाय सानायखौ जानाङा हा बे मोजाङै उसुनानै मिलेसन जानाङाबो नै माथो बाब्राबलायबाय खारगोनलै माथो हा खारगोन माथो हा शिशु मेजेम ओमफ्राय गोलेर मेजेम औ खुरानि घि उदकादो मेजेम औ सियाल मेजेम औ सियाल मेजेम ओमफ्राय आरो नैबे थेगुं साबनि मेजेम सिगुन साब बा नै दाउ खासिनि मेजेम औ दाउ खासिनिबाव ओमफ्राय आरो मा दंबावो बे जाबाय बे जन्थुनि मेजेम औ बेथ' आयुर्वेदिक औ बेथ' आसिरा आयुर्वेदिक औ ओमफ्राय आयुर्वेदिक औ बेथ' आयुर्वेदिक ओमफ्राय बेसेबां लायो नों नागासेयाव गासिबो फलमुल नागासेयाव बेसेबां लायो नोङो हा हा थिखांगासिनो दंखायो नै जानायनि नङा बे उदै सिंनि बेमार नोंना मा गामिमोनलाय नोंहा बिजनि पानबारि बिजनि पानबारि मबाइल नाम्बार दं बुंना होलाय देलाय बुंब्रा दे नैबाव नांगोन ना मा नाममोन नोंथाङा हा रबिराम नार्जारि हा दे र' रेडि बाव आं खेबनानै होगोन दे 6 7 औ दे बुं 3 5 6 7 3 5 आरो 8 9 औ 2 5 औ 7 5 औ दे कल खालामदों मा नाम मोनो हा रबिराम नार्जारि आंनाव फैदों दे नोंनियाव मोनसिगोनलै पेरालाइज सानाय सुनाय ओमफ्राय दायो नों दिनै बबाव थादोंमोन हा दखान दंखायो नामा हस्पिटालाव बर' हिनजाव हाबा खालामनाय कन्ट्रेक्टार सिनायो मैया दे नोंखौ सोरबा मिथिबा नैबे चेनेलखौ मोनबा कल खालामगोन नोंखौ डाइरेक्ट दायो दे मोजां आंना आदै बेलथायग्रा दंमोनलै आं उनावहाय कन्टेक्ट खालामगोन नोंखौ औ बेयावनो सायो जरा औ खारबा सायो आरो बेबायदि बिजिनिनिफ्राय ना बिजिनि मा पानबारि आंबो गिदिङोलै एसे जायगा गिदिङो दे आं नोंखौ माने बै नोंथांनि नाम्बारखौथ' लाखाबाय नालाय औ रोदानि होननाय दे थिगानो मोजां जाब्लाथ' बिराद मोजांलै मानसिफ्रा उपकार मोनगोन नंगौना नङा औ दे हा औ मालिक जायोब्रा लांजोबथारो औ थिगानो मोजां ओमफ्राय खुरुनिलाय दंना गैया नोंना हनै आखायाव खुरु दं माथो नोंना आखायाव खुरु दंलै हनै दा बारायलांबाय आंनाव दंलाय बियो आंनावबो दं खुरुआ मुलियाबो आंनावबो दंब्रा मिथिबाय नों जानाय बुस्थु बासिनांगोनलाय बहायबो बेखौ होखारनोबा आंनाव दं ओमफ्राय दा माला लागोन नोंलाय होमबालाय आंनि दखानाव थांदो बै खोलाहा दं आंनि दखाना बेयावनो दं औ बजार खलायाव हा गाबोनबा नों आंखौ कल खालामनांगोन आं नाम्बार होलांगोन नोंनो बेखौ होखाथारगोन आं मिथिबाय बे खुरुखौ होखाथारगोन आं थाखाया आरो मिथिबाय आखाइखौ नायनो नैलै र' नै खारजोबगोन बे गासिबो दागि सागि खारजोबगोन दे जागोन नों गाबोन कल खालामना फैदो आंनाव दे